खुलुमबाय लोगोफोर, गासै खौरां नायगिरिफोरखौ बरायबाय। लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं गासै नायगिरिफोरनि सायाव आसा खालामबाय। दानिया फैदो खौरांखौ जागायदिनि। आसाम सरकारनियाव ट्राइबेल सुबुंफोरा गुबुन हारिजों हाबा जायोब्ला एसटिनि मोनथायनिफ्राय दाननांगौ होननानै आयेन लाबोनो थाखाय खावलायगोन होननानै बनसुनि नेहाथारि नबजित बसुमतारी बिथाङा खौरां बिजोङाव फोरमायथिदों। जों ट्राइबेल सिख्लाफोरखौ गुबुन हारिनि सेंग्राफोरजों इनाय अनागार खालामजानायखौ खनले नुनो मोनबाय थायो। थांनाय सानखालिबो क'क्राझारनि लिटिल सरोजिनी नगरनि गलानि बिगोमा अमृतम रस्तगिया सासे आइजो मावसुमाखौ आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनाय जाथाया सोराङाव फैदोंमोन। जायनि उनाव बनसुनि नेहाथारि नबजित बसुमतारीया बे बाथ्राखौ फोरमायथिना होयो। एक्स एनडिएफबिनि नंखाय मुं लानानै रां खांदों होननानै अजद होनायनि सायाव अल एक्स एनडिएफबि एस'सिएशन कमिटिआ खेंफोरथि होदों। थांनाय सानखालि माखासे खौरां बिजोंनि गेजेरजों बारग' एनडिएफबि सिला बसुमतारी एबा बि सुदेमा अल एक्स एनडिएफबि एस'सिएशन कमिटिनि सोद्रोमाफोरखौ एक्स एनडिएफबिनि नंखाय मुं लानानै बिटिसि सरकारनिफ्राय 2 लाख रां होगोन होननानै साफायाव 3,000 रां खांदों होननानै खौरां फोसावनायनि सायाव खेंफोरथि होदों। एक्स एनडिएफबि एस'सिएशन कमिटिनि आफादगिरि चन्दन आरो नेहाथारि रिंखां मुसाहारि बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला बेबायदि जेबो रां खांनाय जायाखै आरो सिला बसुमतारीया एक्स एनडिएफबिखौ आथिखालाव गैलिया होननानै बुंनाय बाथ्रानि सायावबो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आफादनि मावथिफोरा। क'क्राझारनि लिटिल सरोजिनी नगर गलानि बिगोमाखौ पुलिसआ खाबाय होननानै मोनथिनो मोन्दों। सासे आइजो मावसुमाखौ आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव गलानि बिगोमा अमृतम रस्तगिखौ क'क्राझार पुलिसआ खानो हायो। सासे आइजो मावसुमाया गावनि सायाव आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव पुलिस केस होदोंमोन। जायनि उनाव पुलिसआ निगिरनानै गलानि बिगोमा अमृतम रस्तगिखौ खानो हायो। सोंनाय फिननाया सोलिगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि मरिगाव जिल्लानिफ्राय मोनसे गथ' खावनाय जाथाय। मरिगावनि अयोध्या ओनसोलनिफ्राय खावजानाय 4 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साखौ पुलिसआ 17 साननि उनाव मोनफिननो हायो। बे केसनि सायाव नायबिजिरनानै पुलिसआ सासे सन्देह गोनां इ-रिक्सा सालायगिरिखौ हमनो हाबाय। बे दायनिगिरिखौ मरिगावनि नारमारिनि थागिबि नाजिमुद्दिन आली होननानै सिनायथिनाय जादों। मरिगाव थानानि बिबानगिरि भबिन दासनि दिथा होनायजों संदाननायनि उनाव पुलिसआ जाफुंसारनो हायो होननानै मोनथिनो मोननाय जादों। असमिया सावथुननि मुंदांखा फावखुंग्रि पुरबि शर्माया थांनाय सानखालि रुंसारि जाबाय होननानै मोनथिनो मोन्दों। बिखानि बेरामनि थाखाय गुवाहाटीनि गंसे गावारि फाहामसालियाव बिथाङा फाहामथाय लाबाय थादोंमोन आरो बे फाहामथाय लाबाय थानाय समावनो बिथाङा अबथिरायै जिउ खोमानो गोनां जायो। रुंसारि फावखुंग्रि पुरबि शर्माया असमिया सावथुननि मुंदांखा फावखुंगुर तपन दासनि बिसिमोन। उदालगुरिनि सिङाव थानाय खयराबारिनि अरांपारा गामिनि सासे आइजो अनिता बर'आ बे समाव गोमाना दङ होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोन्दों। बियो गावनि फिसाज्लाखौ लानानै गुबुन सासे मुस्लिम हौवाजों खारखोमाना दङ होनना अजद थिखांदों। बियो केरालानिफ्राय गावनि गथ'खौ लानानै मुस्लिम हौवाजों गावनि असे फिसायखौ गारनानै खारखोमाना दङ होनना मोनथिनो मोन्दों। बरपेटा रडनि भुसिमाल बाजारनि शिब मन्दिर खाथियाव पुलिसआ सेबनानै 1 किल'ग्राम गान्जा हमनो हायो होननानै मोनथिनो मोन्दों। गोबाव समनिफ्राय आली मुंनि सासे सुबुङा बे जायगायाव आयेन बेरेखा बेसाद गान्जाखौ फानबोनायनि अजद थिखांदों। पुलिस फैनाय खौरांखौ मिथिनाय लोगो आली मुंनि बे दायनिगिरिया खारखोमादों होननानैबो मोनथिनो मोननाय जादों। आरोबाव उन्दै हौवासा हिनजावसाफोरनि दैयाव दुगैनो थांना जिउ खहा जानांनायनि खौरां दबखानि मदारथलीयाव जादों। बे दुखुनांथाव जाथाया थैनाय उन्दै हिनजावसा हौवासाफोरा फुख्रियाव थांनानै जिउ खोमानो गोनां जायो होनना मोनथिनो मोननाय जादों। बे उन्दै हौवासा हिनजावसाफोरनि मुंफोरखौ सान्थिया बर', पवन रावतिया आरो प्रिति बर्मन होननानै मोनथिनो मोननाय जादों। रुपा निरला मुंनि सासे हिनजावसा जाय खोनानो एबा रायज्लायनो हाया, गासै बिटिसि, आसाम आरो भारतनि जानानै इउरपनि बादायलायनायाव बाहागो लानो थियारि जागासिनो दङ। रुपा निरलाया
2022 नि 20 जुलाइनिफ्राय जागायनो गोनां DEF कम्पिटिशन 2026 आव मुलुगनि सा 8 बादायारिफोरा बाहागो लागोन। भारतनिफ्राय 2 बादायारिफोरखौ सायख'नाय जादोंमोन आरो बिसोरनि गेजेरावनो सासेया रुपा निरला, जाय भेरगाव ब्लकनि सिङाव थानाय सुक्लायाव थायो। खौरां मोननायनि उनाव BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिया रुपा निरलानो 5 लाख राङारि हेफाजाब होयो। BPF आरो BSU ब्लक कमिटिनि सोद्रोमाफोराबो रुपा निरलानि न'आव थांनानै हाग्रामा महिलारिनि अनसुंथाइ होनाय रांखौ गथायनानै होयो। 14 नं चिरां दुवार BTC बियाबनि लाइमुथि प्राइमारिनि सिङाव थानाय सामफुर दैसायाव पाका दालां लुफुंनो थाखाय BTCनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारी आरो MCLA खाम्फा बरगयारिया अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होदों। बे हाबाफारियावनो बाहागो लादों आसाम फुटबल गौथुमनि गाहाय नेहाथारि ड सांग्रां ब्रह्मजों लोगोसे 14 नं चिरां दुवार ब्लक BPFनि आफादगिरि दैथुन बरगयारिजों लोगोसे ओनसोलनि रायजो-राजाफोरा। डिमाकुसियाव ससियेल जास्टिस एन्ड रड सेफ्टि सांग्रांथि मेलखौ खुंनाय जादों। डिमाकुसि पुलिस बिफान आरो डिमाकुसि थाना लेभेल नागरिक समितिनि जथाय बानजायनायाव ससियेल जास्टिस आरो रड सेफ्टिनि सायाव सांग्रांथि मेलखौ खुंनाय जायो। बे मेलखौ डिमाकुसि सप्तायारि बाजार नब्लाङाव खुंनाय जादोंमोन। बे मेलाव डिमाकुसि एबसु, डिमाकुसि ई-रिक्सा आफाद, आसा, आक्सु फरायसा आफादफोरनि दैदेनगिरिफोराबो जयै बाहागो लायो।